ओरैजाय नै आबौआबो नायसोदों, बोरो आबौआ ओइ नै बिराद नाहरसोदों आरो आंखौ। जोङो दा सेंग्रा नागिरनो थांगासिनो आरो हौवा गोदान, हौवा गोदान। हेल' लोगोफोर, खुलुमबाय, welcome to my YouTube channel. आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बराय बावहरनाय जाबाय। नै दिनै आङो हिनजाव गोदान जासिगोन आरो ना। फाइनालि हिनजाव गोदान जानायाव आङो देलायनो फैदो, देलाय जानो मानसि लिंहरदों आरो नै दायो आङो देलायसिगोन रेडि, नै देलायहोनो रेडि। मोजाङै खालामना होदै, बोरैबा बोरैबि बेरला बेरसि जाबा मानसिफोरा गाज्रि नुगोन ना। नङाबा आंखौ एकदमबारे मानसिफोरा बुंगोन इसोर हिनजाव गोदानानो साइस नंथारा होननानै। दायो आङो देलायजाबाय थानोसै आरो उनाव नायलांबाय थादो, नुसिगोन माबायदि जायो। इदि आं इदि खालामलायबाय बेसेरा बहुद बार मेकाप खालामजाबाय, खिन्थु होमबाबो ब्राइडेल मेकाप खालामजायाखै आरोना। हिनजाव गोदानसो आङो, हिनजाव गोदान। दिनै हाबा हराव। दा हराव, दा सानावनो देलायना लाखानोसै आरो, नङाबा दा हौवा लागोआ फैबा, लांनो फैबा हाखु दाखु जागोन ना। दा माने दा देलायखांनानै दसे जिरायनांगोनबो ना, हौवा लांफैनायनि सिगांथ' आंनो जोथोब होनो फैगोन ना मानसिफोरा। आरो मावबाय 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 मावबाय। लांफानांगोन एसे जिरायनानै गरनैसो नामा जानाय नङा, नङाबा गारि हिनजाव गोदान। बिखारि नङा इयो, माने बयबो हरखायोना बिखारि नङाबाबो। भिखारि नङा माने। बिखारि होनाब्ला इदिखौ लबियासो होनो। होमबाबो आं लबिया नङा दै लोगोफोर, गासिमोन रायजो नोंथांमोन। आइयै, स्टरेजानो फुलसो जाबाय हनै। मालायसो खानाया मेगि बायदि जालायबायलै। देवबारखायसो लोगो मोनदेरदों नोंसोर आंखौ। देवबारखायनोथ' खालामखादों लोगो मोनो होनना। आं देवबारावसो सुटि मोनखायो होनलाय। हाबा जाखो हिनजाव गोदान। देवबार हिनजाव गोदाना देवबारावसो। देवबारावनो हाबा जायो। देव सानफ्रामबो देवबार देवबार हाबा जागोन आरो बिदि। निग्र' मडेल बानायबाय। जोब्बाय। माबायदि नुदों? सिख'हैयो जालायथारो नामा? फैयै फैयै फैनानै मुसुगुरनि हांगार फोननाय थालायाव मोनफैबाय। हांगारखौ फोनाबाबो जायोमोन, आंना जि साइज खाथारमोन। हाराव राव नुदों। गन्थं गुदुंखौ बारा देखायनाङाबा। खुन्था थसेयाव दांदोंबा आरो बे खुन्था थसेयावनो दांफिनगोन। नै मेकाप मेनानो माबा सिरिबो थाया। माबा मेकाप खालामजाग्रायानो सिरिबो थाया, रायलायबाय थायो हनै। दा नै बेखौनो दौलागोन जागोन। बिदि खालामनो हाया नोंसोर आंखौ माब्लाबाबो नङा। नै मेगनाव खालार फोनांबाय नै। साइस नुसिगोन र' मोननै बिराद समायना नुबाय बिथांखौ। आबै बुरि बारा साइस लाना रायलायनाङा नामा? भिडिअ साइस लादों। हाथाय बिराद गोदोंखाना मिनिजागोन होनलाय। सिङावसो आराम दङ। सानैखौ होख'बानो जायो नामा? एक्ट्रेस जानोसैनो सानैसोबावबा। ओंहो, हिनजाव गोदानल' जागोन आं। आं माथो। माबा फार्स्टनिफ्राय लानो नागिरबाय, डाइलग मारिनानै बावबाय, नै ससेखौनो देखायबाय आरो। देखायथ'ला आं, बाबाय लानो दे दोनथ'नोसै। नै मेगनाव जोंख्लाबनाय फोनबाय जोंना बारा मोनानो ब्राससो फोनाखै, आखाइजोंसो फोनदों। जेबो नङा आखाइजों फोननाया। कारेन्ट गय, कारेन्ट गय दे। नै जोंख्लाबजोब्बाय नोंथांमोन मोखाङा। मैखुन रज'सिगोन दसेबाव बादामालि खानाय। औ दानखावबाय मोखां दानखावबाय। खुगायानो सिबायसो आंना। दारि गुफुर। आजिखालि सिख्लाफोर दारिया गुफुर जागौ। दारि गुफुरबो थायो, दारिया गोसोमबो थायो, मोननै रोखोमनि होनलाय। सिख्लाफोरना गुफुर थायो आरो। मेरला खोमा लानजाय मोनसे खिथु मोनसे दं। मैदेरनि खिया मेथाइबो जायो। जोङो मंगलबार बाजाराव मैदेरखि फैसा जिला जिला लानानै जाबावसैलै। खियाबो गोजौ गिदिर, गन्थंआबो गोजौ गिदिर, गन्थंनि गुदुङाबो गुवार गुवार, मेगनाबो लादाय लादाय, मुसुगुराबो रोजा रोजा, खानायाबो गोलाव। बिब'आ ओरैनो आनैनाबो खानाया आगोल गोलावमोन, आगोल रोजामोनबो। जाबाय आइलेस लगायनो दं, माला गाननो दं, आसान गाननो दं, फालि लानो दं, मानो जाबाय गावआनो। माने आं हारसिं रोंखायो। मोखाङा ओरैनो। मालिक मालिक मेकाप मेन समायना नुदोंना समायना। खानायखौ रोजा बानायदों, खानायखौ गोबा। अ भिडिअ आंखौ बोरैबा नुयोहाय। मोगथाङाव साबसिन नुदों नोंना, मबाइला गोमो गोमोसो नुयो। मिनि। नायरखुमाय मेगन खनासै। वाव। कंगना किस फिल्म कंगना। हिनजाव गोदाना दुस्थुथार। हाथ'आ दे। आं सिनायनो सिनायनो जानोसै आरो। बे समावखौ बानांगौ गैया। मारै गानगोन? बेखौनो गाननाय खुस्रा ना ना खिथिनांगौ हनै। दा बिदि नालाय आंनि होनदों। खारबाय खारबाय। खाराखै। र' दा हगारगोन। खालामखांबाय दायो सब जाजोब्बाय आरोना। माबायदि नुखो दा एसे फट'शुट खालामहैनोसै ओइथिंजाय नायलांबाय थाबानो जाबाय। फट'शुट होनाय खालामनायखौबो आङो दा एसे होनो नाजागोन। ओरैजाय नै आबौआबो नायसोदों बोरो आबौआ ओइ नै बिराद नाहरसोदों आरो आंखौ। जोङो दा सेंग्रा नागिरनो थांगासिनो आरो हौवा गोदान हौवा गोदान। मथा लागे मथा। लामायावसो फैखादो हौवा गोदान नागिरनो बिराद मावदों। आं मोनबाय दै सासे। बबे ओइनो र' थांगा मावजोब्बायलै। स्कुटिनिखौबो। थांबाय ओइनो इसोरनो ओइनो ओइनो। थांबाय बेनो। र' दा मोनथारबाथाय आङो खोन्थागोन। ओमफ्राय दसे सिखारना फैबाय नै आङो प्रेजेन्टखौबो लानानै फैफाबाय आरो नै मन्दपनिफ्राय दसे सिखारनानै फैबाय। ओमफ्रायो दायो। फट'शुट खालामनो फैदों आरो बाहेराव। बारा जिरायथाबबाय थाजायाना आजिखालिनि हिनजाव गोदानफ्रा फट'शुटबो खालामो, बिनि थाखायनो रायजोफोरखौ दसे गारनानै आङो नै मोनसे प्रेजेन्टखौ लाना फैनानै फैफेरबाय आरो नै इसोरबो। ओमफ्राय फैसा बेगबो लाखादोंमोन नालाय, आजिखालि फैसा बेग लाखायोना, ओइ नै इखौ लानो होथ'दों आङो। खावनाङा दै खिन्थु, जिखुनु हक साफायहैनोसै। बे बासनि मानसिफोरा आंखौ जि गल' गल' नायलांदों आरो ना, लामायाव मांगि मांगि थाबायलाबायखो सानदों खोमा, ओंखायनोथ' जि नायबाय आंखौ। नै फट' मारि जाबाय दङ केमेरामेना ओइनो। ओमफ्राय जों नायबाय दं। जों नायबाय दं आरो ओइनो सिखोलाया जोंना। सलाय सलाय। मालायनि नङा आरोना, सिनाखिसोखामोन। बोरै मालायनिखौ बिलाबायनो ना, ओमफ्राय इसोरो सिनाखिखा नालाय, स्कुटियाव साफायनो नामा होननानै गावसोरनो बुंबाय, ओमफ्रायो साफायबाय आरो बुंबाय नालाय। मालायनि नङा, सिनाखिसोखामोन आरो। हिनजाव गोदानजों थाफानो मोनदों। थाफानो मोनदों। माबा लाबोफादों आङो इखो। हेल्पार। फैसा बेग लाग्रा, प्रेजेन्ट लाग्रा, सोरबा खावनो हागौ ना। फैगासिनो ओरैजायनो, केमेरामेनखौ देखायहरनोसै। नै होयो सेख्लाया लंपेन्ट गोसोम गाननाया माबायदि जायो नुसिगोन आरो माने। नोंथांमोना माबायाव इन्स्टायाव। इन्सटाग्रामाव फल' खालाम, बिथराय मुसाहारि। फेसबुकआवबो। पस होदो पस। फट' साफायग्रानि। उल्था जाबायना मा जाखांनो दा फट'आ बेनो नाय। हसे जायोलै, उल्थाबाबो सिदाबाबो। नै इदि आरो माजोब्बाय। गोसोम लायो थालाय ए थालाय। गेजेन दा सानै सानै साफायग्राया साथाम साथाम, सासेया जिरायलायबाय, सानै सानै। उन्दुलायना साफायनांगौ केमेरामेनफोरा। नै पस्ट होग्राया। फट' लाखांबाय, दायो थांबाय थानोसै जोङो। थम थमबो फैयाखै, गुजुलायलांबाय। बा सासेया जि हाखु दाखु बायबायखाबाय, आं बायबायखौनो होथ'वा, लाबाय थादोंमोन आङो। जि मावखायो बेसेरा, नै आखाइजों बेसे खस्थ' लानांदों। नै माबा हेन्देलबो गैया नालाय, मा होनो इखौ लाग्राखौ हेन्देल। लिसि लोंबाय नै जोङो। सासेया पाइप माबा लोंनानै देखायनो नागिरबाय, हाबसो जाबायसो। दानि गोथाव दंमोन ना, ओरै सोबनो नायगासिनो मोनाखै। मेथाइ मा मा लागो देखाय इस। अ इयाव मेथाइ गैया, देलायग्रासो इयो। नङा, ओइ गोसोमाव दङ, गोसोम नङासै। बारा गैयालै। ओमफ्राय आङो माबा रायलायै रायलायै उइस होनबाय थायो, आख' उइस माबा मोनसे रायलायसिगोन, उइस होनसिगोन। मेकाप खालामनानै माबायदि नुदों हिनजाव गोदान जानानै खोन्थाहरदै लोगोफोर। नै बेनो मेकाप खालामग्राया गान्थुरिया। ओमफ्राय आं हेल्पार। मालायखौ मेकाप खालामनाङासो नै जायब्रें ब्रें जालांबाय। मेकाप मेनफोरा जायब्रें जाखायो। आं क्लिप माबा माबि जगार खालामना होग्रा, हमना होग्रा। हेल्पार। बेसेराखौ मा हेल्पाराव दोनबाय थाथारो। फिसाजोसो जायो आङो। ओरै लालायसै नामा? भिडिअ'आनो जोबला। नायदोंमोन। थांबाय थानोसै दायो। भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनोसै आरोना। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। लुगैनानै नुजाखायो। अ नुजायाबा दोनसै दे, दोनसै, दोनबाय आं, दोनबाय। नोंखौ लाथ'लामोन आङो। बाय बाय। दे दे, आय मा मा बाय बाय होनो होननानै थाथासो होनो जायो। थाथा बाय बाय एखे, आंबो बाय बाय होबाय, जाबाय। बाय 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 बाय। दुलुर दुलुर मोजां मोजांथार मालाय।